मेगना गथेखौ नुनाय नै ओमफ्राय आइया खैजिमा बिमाखौ बासिबाय आरो नै बेसेबां जागोन बियो फार्स्ट जासिगोन न फार्स्ट जासिगोन आरो गायसिमनि मा मैला मैला लाना फैलायगोन गारनायसै जानाङा फैगोनबो खननै जासिगोन आरो न' खैजिमा जानाया बैसागुनि सिगां खनसेमोन नामा ओमफ्राय बैसागु बायखांनानै बैसाग मासावनो आरो बैसाग मासावनो खननै जासिगोन आरो बैसागुनि बैसाग मासाव खनसे बैसाग मासनि सिगां खनसे सैथ्र' मासाव हेलौ गाइस गिबियावनो दिनैनि गुबुन गोदान मोनसे भिडिअ बयखौबो नोंथांमोनखौ आंनि तुफान दैमारिजों बरायग्रोना लाफैबाय आरो स्रायनो ओमफ्राय नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखाबाय आरो गाइसमोन ओमफ्राय आं भिडिअखौनो दामानि बानायनो बानानै ओरैनो थाबाय थादों गाइसमोन भिडिअखौनो जा बानायनो बाखादों आरो बरिं रिं मा खालामगोन मा थागोन ओरैनो थाबाय आरो गाइसमोन सानथाम सानब्रैयानो जासिगोन आरो गाइसमोन नै जा गोबावनि उनावसो दिनैसो ओमफ्राय खब्ला नुजाफैबाय आरो ओमफ्राय गोजानावबो थांनो हाखाया नालाय गाइसमोन न'आवनो गामियावनो थाबाय था ओमफ्रायो जाबाबो जायाबाबो नोंथांमोना जोबजासिम नायना होबानो जाबाय आरो गाइसमोन ओमफ्रायो नै आं एसे मैगं बारियाव नोंथांमोननो एसे देखायहैनोसैलाय आरो ओमफ्राय आंथ' खामानिखौथ' मावनाया मावा नङा मावदों आरो गाइसमोन ओमफ्राय होमबाबो आं भिडिअ लानानै बानानैबो लास्रायाखै आरो गाइसमोन ओमफ्राय नोंथांमोना फैफादो आरो आंजों लोगोसे लोगोफोर ओमफ्राय सान्दुङाबोथ' ओरै गोसा दुंखादोंना ओंखारनो हायि बायदि आरो गाइसमोन खामानिखौनो मावनो हायाखै आरो गाइसमोन ओमफ्राय दायो 3:30 जाबाय आरो होमबाबो सान्दुङा जा गोसाखा आरो गाइसमोन ओमफ्राय मैयाबो मावदोंमोन आं गाइसमोन ओमफ्राय भिडिअ लानानै बानानो माबा खालामस्रायासै आरो आपल'ड होआसै आरो गाइसमोन आङो भिडिअखौनो खालामस्रायासै आरो माबा आपल'डसो होनलांबाय गाइसमोन ओमफ्राय आइया बिथिं फैदोंमोन मा खालामनो फैदोंथाय र' ओइ लायगासिनो दं मैगं फोनो फैदों बियो आइया ओमफ्राय नैबेयाव आं मैया फुङाव मैया बेलासे दसे जावग्लिबाय आराम माबाना दोनबाय आरो गाइसमोन ओमफ्रायो जेबो फोथ'वाखै आरो ओमफ्राय दायो फोनो हासिगोन आरो र' आं देखायनो माबायदि खालामना दोनदों नै गाइसमोन ओरै सुरलासै आरो ओइनिफ्राय नैसिम आरो ओमफ्राय जेबो फोआखै आरो बेयाव खदालजों जावग्लिबाय जावग्लिनानै ओमफ्राय हाग्राखौ आराम माबानानै हासिनिजों हना दोनबाय आरो ओमफ्राय दा बेयाव फोनानै हासिनि बोना होबानो जासिगोन आरो मा फोगोनथाय आइया मैथा बेगर फाथो बेगर मा मुला बेगर बिदि लाबोदों आरो मा फोयोथाय मैथासो फोयो ना मायोथाय ओमफ्राय ओइयाव फोगासिनो दं आरो गाइसमोन मा फोदों र' देखायहैनो नैयावबो फाथो फोदों आरो आइया फोना होनाय जावग्लि लोगोफोर ओमफ्राय नै जोंहा लिस्रिया आरो साननै सानथामबावबानो मोनजाथारसिगोन आरो माबायदि हाबसोना थादों बेलाय साननै बा सानथामबावबानो मोनजासिगोन आरो नै ओमफ्राय नै दासो जि बिबार बारहांदों थायहांदों गाइसमोन नै मोनजाथारसिगोन आरो बावला लिस्रियाबो दा दामानो खमायहांबायदां 10 थाखा फुवा नामाल'सो खोनादों आरो माबा 40 थाखा केजि दां आरो 40-30 बिदिनो आरो मोजाङा दाम मोनो ओमफ्राय एसे माबाया खम मोनो आरो ओमफ्रायो बानलुआथ' दा मिथिखायो नोंथांमोना जाबायदि डाउन जाखादोंना गायनायनिख्रुय इयानो साबसिनसो होननाय थांनाय बोसोराव ओरैबायदि दाम जादोंमोन बानलुआ ओमफ्राय गैया देग्लाय अयथासार गायखादों आरो बानलुखौ देग्लाय जों गामियावल' नङा आरो बेलेगावबो आरो गायसमोन ओमफ्राय र' आं जोंहाना बानलुआ माबायदि थायदों नोंथांमोननो एसे सेयार खालामसै नै गाइसमोन फिथाइयानो थाइबांथाराखै मा बिबार बारदों ओमफ्राय सिरिदोंसो ना मादोंसोथाय फिथाइयानो माबा थिथि थाथा आरो गाइसमोन दंफाङा बारा जौखायाखै जेन थेन हान्थुसे अबा थायदों अबा थायाखै आरो दासो माबाहांदों नैथिं गदाय गायनायमोन आरो गाइसमोन बानलुखौ ओमफ्रायो दासो थायहांदों आरो मोनसेयावनो थाइथाम नै गाइसमोन
जावजा दंफाङाबो जावजासो ओमफ्राय आरो फिथाइयाबो नै खाथि मोनथाम थायखादों। लोगोफोर नै बिथिंनि खावसे लाइना उनाव गायनो नालाय दासो थायहांदों आरो गायसिमाव। ओमफ्राय नै एसे सिगां गायनाया थाइबाय आरो गायसिमा बार बारदों। खाजासिगोन आरो बावला आरो साननै सानथाम बावबानो अबेबा खाजासिगोन। नै खाना लांदोंदां खानायसिनो दङ आइआ खाना लांनायदों आरो। ओमफ्राय नै बिथिंना एसे हान्थुसे बारबाय आरो गायसिमा बारा गोजौद्राय जायासै आरो नै जोंना बानलु दंफां रानदोंसो नै रानबाय आरो बियो। नै ओइ खनसे गन दानबाय थानाय खोन्थानाया भिडिअ बाबाया थुना होजोब्बाय आरो बे गनफोरखौ ओमफ्राय आं थुनो मोनासै आरो आं फार्स्टआव लाइन मोननै थुनो मोनदों ओमफ्राय खावसेखौ सेस बाबा थुजोब्बाय आरो ओमफ्राय आं दानखाव सिनखावनाल' होजोबदों आरो गायसिम नै स्रां स्रां थायदों। बेलेगफोरनाथ' बिनिख्रुइ बांसिनसो थायदों आरो गायसिमोन ओमफ्राय जोंहाना एसे खम थायदों आरो जोंहा एसेग्राब दावायबो होआखै हासारबो बारा होआखै आरो सिगां फिसा समाव होनायानो ओमफ्रायो माबानि एम्फौ सेम्फौ बेरे सेरेनि होदोंदां आरो दाख्लै साननैसो होदों ओमफ्रायथ' सानफ्रामबो होखाया सोरबाथ' सप्तायावनो खनथाम गाहाम होयो आरो गायसिमोन जोंहाथ' माबा मासावनो खनसेबा खननैल' जायो होनायानो अबा मास मोनसे ओरैनो थायो आरो गायसिमोन दासो जि थायदों आरो गायसिमोन ओमफ्राय नै आंना थासुमलिया जा गोजौ गोजौ जाबाय आरो जौहांबाय ओमफ्राय हा खोनांगौ आरो गायसिम ओमफ्राय नैबेयाव हाग्रा दं नै आं हाग्रा फुनायमोन आरो बेफोरखौ ओमफ्राय आं भिडिअखौनो लानो बानानै लास्लायासै आरो ओमफ्राय दंबावो बांसिनानो दंबावो आरो गायसिमोन ओमफ्राय नै ओइथिंना गोदानसो गायना होफिननांबाय आङो दाख्लै थुनानै ओमफ्राय नैबे सिगां गायनाया बांसिनानो रज'बाय आरो गायसिमोन ओमफ्राय नैबेयाव उनाव गायबावदोंमोन आरो ओमफ्राय थुफिननासो होजोबदों आरो आं दै होफिनबाय आरो गायसिमोन खावसे माबायाखै आरो रज'वाखै माबा थुनासो होजोब्बाय आं दोनानैसो ओमफ्राय नैथिंना खावसेया रज'दोंलाय आरो ओमफ्राय नै बेयाव आइया मा ओइ खनसे मैथा फोनाया बेरजोब्बाय आरो गायसिमोननि फ्रावनो ओमफ्राय नैयाव फाथो फोदों आरो फाथो बिथिं मैथा बिथिं फाथो नैबे लाइन मोननैया फाथो ओमफ्राय नैबे खनसे आं थाइबें गायदों होनदोंना बेनि माबा जाहांबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नै माबासो आरो बेयाव आं सिगां भिडिअ होनायावहा माबासो खुमब्रासो गायनायनि माबा टारगेटमोन आरो आं गायसिमोन ओमफ्राय खुमब्रा गायालासिनो ओमफ्राय बाबाया बहलखौनो गायनोसै होननानै गायना होस्रायबाय आरो गायसिमोन बहलसो खुमब्राखौ ओमफ्राय बै लिस्रि गायनायावसो गायनाय जाबाय आरो गायसिमोन ओमफ्राय आं जोगोनार थुना होफैदों हनै गायसिमोन बेरबावबाय नैलाय बिलाइ गांब्रै जाबाय आरो थिथि थाथा होनो गासिबावबो होजोबदोंमोन होनाया ओमफ्राय अबेबा बेरदों अबेबा बेराखै अबेबा फांसेल' बेरदों आरो गायसिम नैयाव फांनै बेरदों आरो गरनै होखानायमोन आं गायसोबो बे खुन्था मोनफ्रोमबो आरो गरनै होजोबनायमोन ओमफ्राय अबेबा बेरदों अबेबा बेराखै आरो अबेबा गरसेल' बेरदों ओमफ्राय बहला खम नालाय बेनिखायनो आरो जोगोनारखौ गायदेरना होफैयो आरो गायसिमोन बबे मोनसेया जायसै आरो जाहोगा नैबेबो ओमफ्राय दाख्लै मैयाना दाख्लै आरो आइया लाव बंगा गायना होबावदों आरो नै अबेबा इसे साइडथिंजाय ओमफ्राय आइया नैबेयाव माबा फोदों आरो नैबे ससेयाव आरो माबा मुला बेगर फोदोंदां मुला बेगर आं दहाय फुङाव फैनायाव मुला बेगर गोजा नुदोंमोन दाउआसो खनजाजोब्बायदां ओइनै दाउ खनजाखाबाय आरो इलायथो बारा नुबाङासै दहाय फुङाव जि सायावनो दंजोबथारोमोन दाउ खनजाबायदां दाउथु बासै दाउथुआ बिराद जायो बेगरखौबो आइया मोजां हासिनजों हना होआसै बेनिखायनो दाउआ जाबाय बियो बेरसिगोन बियो गाबोननो दाउ जादों गैला नै दहाय फुङाव फैबा नुजाजोबनायसोमोन आरो ससेल' आरो गायसिमोन ओमफ्राय बै ससेयाव मैथा ओमफ्रायो मा होनो फाथो गोखा फोदों आरो ओमफ्राय नैबेयाव बे ससेयाव मुला फोबाय नैबेयाव ओइ सिगां भिन्दि नामा गायनाया नै दासो जि दाला दालिसो रज'बाय आरो बिलाइ गांब्रै जाबाय बेबो नै हाग्रा गुदु दांदोलाय बेखौबो बाबाबो गला आरो गायसिमोन दांना होनांसिगोन आरो नै आइमोना बेयाव खैजिमा हानदों आरो गायसिम नै खैजिमा हानदों माबा गोसोम एम्फौ जा एसेल'थार बिमा जाजोब्बाय
नै खैजिमा जाग्राया बेयाव दं आरो बिदियानो गैया बे नै ओमफ्राय आइया खैजिमा बिमाखौ बासिबाय आरो नै बेसेबां जागोन बेयो फार्स्ट जासिगोन न फार्स्ट जासिगोन आरो गायसिम मा मैला मैला लाना फैलायगोन गारनायसै जानाङा फैगोनबो खननै जासिगोन आरो न खैजिमा जानाया बैसागुनि सिगां खनसेमोन नामा ओमफ्राय बैसागु बायखांनानै बैसाग मासावनो आरो बैसाग मासावनो खननै जासिगोन आरो बैसागुनि बैसाग मासाव खनसे बैसाग मासनि सिगां खनसे सैथ्र मासाव मेगना गथेखौ नुनाय लोगोफोर ओमफ्राय आंना भिडिअ'आनो किल' गायोमोन देर जाजोब्बाय आरो गायसोमोन सिगांनि एसे खालामना दोननाय ओमफ्राय दिनै एसे खालामनाय आरो गायसोमोन गाज्रिमोन दा गाज्रि दामोन आरो गायसोमोन बुंनोनो रोंलायलाङाखै आरो गायसोमोन ओमफ्रायो मा होनो भिडिअ'खौनो दामानि बिराद खालामनो बानाय जादों आरो गायसोमोन गोसो लरहायनाय जादों गोसोआनो ओमफ्रायो नोंथांमोना दिनै भिडिअखौथ' आं बारा मोजां खालामनो हाखायासै नालाय ओमफ्राय उनफ्राव नाजानोसै आरो गायसोमोन मोजां खालामनो ओमफ्राय भिडिअखौनो खालामनो बाबाय थादों आरो दा गामिनि सानथाम सानब्रैयानो जासिगोन आरो ओमफ्राय खामानिखौबो एसे मावनो बानाय जादों गायसोमोन ओरैनो थालाबाय थादों आरो गायसोमोन फ्लां फ्लिंनो बेरायलायबाय थादों गामियावनो ओमफ्राय लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना दिनै बे सानसेनि ब्लग भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो ओमफ्राय सोरबा चेनेल गोदान फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना दोन ना मा होनो होमबा ओमफ्राय आं मैया बाजाराव थांदोंमोन आरो भिडिअ खालामस्लायसै आरो गायसोमोन ओमफ्राय आंना मबाइला एसे प्रब्लेम जाना होदों गायसोमोन ओमफ्राय दा दिनैसो बोरै माखौ थुफ्लांखो ओमफ्राय जाबाय आरो गायसोमोन भिडिअ लाजाबाय आरो भिडिअ लाजायाखैमोन आरो गायसोमोन ओमफ्राय माबाया मबाइल स्ट'राबोसो एसेग्राब माबा जायाखैमोन आरो माखौबा डिलिट खालामखांबाय आरो गायसोमोन ओमफ्राय मा जानायमोनथाय आरो मिथिया ओमफ्राय माबानानै दहाय बोरैबा थुफ्लांनानै ओमफ्राय भिडिअ बानायजाबाय आरो गायसोमोन बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय